गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर। जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे टपिकखौ एसे नायलांदो। इन्टारेस्टिं आपडेट लानानै फिन खेबसे चेनेलाव समायाब्लाबो फैनाय जाबाय। बिदिब्ला जागायलांदिनि आगे पिछे जोङो सावरायबाय थाखानाय आरो बयबो मिथिनो मोनखानाय आपडेट्स। बिदिब्ला जागायलांदिनि जोंहा 10 जुन फैनो थांगासिनो दङ। आपडेट्सआ जाहैगोन अरुणोदयनि सायावहाय। मा जामारखो अरुणोदयनि राङाहाय 10 तारिख फैयोब्लानो एकाउन्टाव हाबोमोन, नाथाय बेबायदिनि गेजेराव मास मोननै मास मोनथामसो जालांबाय दां फैसा मोनासै ना। इलेक्शननिफ्रायनो गैयायानो आरोना। दा जियानो हक सरकारा फैबाय, दा मोननांसिगौ। दा जोङो मिथिनो मोनदों अरुणोदयनि जिथु रां बियो 1250 टाकानिफ्राय बेबायदिनो 3000सिम जाहैगोन। जोङो बेखौहाय मिथिनो मोनखानाय। दा जोङो 3000 मोनगोन ना 1250 टाका मोनगोन। दा जोंहा नै 10 जुना फैनो थांगासिनो दङ। बे 10 जुन खालि जोङो रां मोनगोन नामा एकाउन्टावहाय? मोनोब्ला जोङो बेसेबां मोनगोन? 1250 टाका ना 3000? जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला एबारनि नैबे 10 जुनावहाय राङा एकाउन्टाव हाबनाय नङा बायदि ना। जोङो निउसफोर ओंखारबोनाय नुनो मोनदों आरो जोङो मिथिनो मोनखादों। मामायाबो फोसावनानै होखालांदों दाखालिनो, जिथुनिखि केबिनेट मिटिंनि गेजेरजोंहाय बेबायदिनो कनफारेन्सनि गेजेरजों फोसावलांखादों। जेबो माने बाजेट गैया। दा बर्थमान नै जुलाइनि 6 तारिखआवसो बेबायदि बाजेट जानो थांगासिनो दङ। नेनांसिगोन बायदि मोनबाय। आरो बेबायदिनो जुलाइनि लास्टथिंसो जुदि बाजेटआ पास जाहैयोबा जोङो बेबायदिनो आगस्ट दानफोरनिफ्रायसो मोनहैनो हागौ आरोना। नेनांसिगोन, माथो खालामबावनो, बिराद गोलाव जाबायना दिना। बेबायदिनो थांगासिनो मोनासो मोना। गोबां निउसफोर नायबोबाय, मोनगोन होननानै बुङोना, नाथाय दासिमबो गैया। दा बाजेटआनो गैयाबा माथो खालामबावनो आरोना। नेनानै थानांसिगोन जायफोरा बेबायदिनो अरुणोदयनि हिताधिकारी। आरो बेबायदिनो जोङो एसे सार्भेबो जागोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। जों एसे नेनानै थानि। दा सार्भे जानायनि उनावहाय बेबायदिनो आरोबाव फिन खेब जायफोरा मोननांगौ इलिजिबोल बिथांमोना मोनगोन, आरो जायफोरा मोननाङा निस्सय बेबायदिनो दानजागोन। आरो दा बेवहाय माखासे बेबायदिनो गाइडलाइन्स बा नियमफोर फैगोन बेवहाय, जेरावनाखि साखरि बाखरि थानाय फेमिलिफोरावहाय बेबायदि मोननाय नङा जानांगौ निस्सय ना। जोङो सार्भे जागोन होननानैबो जोङो मिथिनो मोनदों। दा नेनानै थानि। जोङो 10 जुनाव मोननायनि जोंहा जेबो चान्स गैया आरोना। बिदिब्ला माथो खालामबावनो, नेनानै थानांसिगोन। आरो बाजेटआ जानायनि उनाव निस्सय मामाया बुंलांखादों मोनसेबो आसनि बन्द जायाखै। बेबायदिनो जायफ्रा रेशन कार्डनि बेबायदिनो 100 राङावनो दालि, सेनि, संख्रि बायदिसिना बेबायदि मोनबाय थादोंमोन, बेफोरखौबो मोनफिनगोन होननानै बुंदों आरोना। जोङो दा नेनानै थानांसिगोन। आरोबाव अरुणोदयनि रांखौबो बेबायदिनो मोनफिनगोन आरोना, जायफोरा मोननांगौ। गोलाव खालामला रायजोफोर, आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन। दा माथो खालामबावनो, दुखुनांथाव ना। 10 तारिखआथ' फैबायानो, नङाबा मोनसिगौमोन आरो। गोलाव खालामला, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय।